जादू न जादूले या प्रिशेखा तुम खुरकता लो वारी वारी खे खांगार मन खानी खुतुरु हुई जा को थाइनो कारे शालाई खा बेबा ओ मानो खानी खुतुरु हुई जा को थाइनो कारे शालाई खा बेबा ओ Ngobajuda shago nang payo shatung tufano tong thogo Ngobajuda shago nang payo jora lai shirgya jadu तिनको पूरक मॉडर्न सॉन्ग रोमांटिक क्लासिकल नंतर जेरकम सुरुनी कैसे सिलेक्ट करते कैसे समूह है नो नो अनि खापानी शिरी सुनामयां तोनाय याकनी नियानो याफरिरिदी थुया शागलोगिरिनाय आंनि निलामानि चातिनाय थांशाखिनो बायाप्रिसिनाय खासुबाया गोदालि आं तोनाय ओ हामजागमा निनि बागै तोनाय बैसकांगुनो आनि फाइखे खाओ तामो जाने होंगो तामो शानाया कोक थाइले कुमा हुइथांगो तोक्षा तोक मिली पुंगै तोंखा तामो जानी शाना नायो तामो शानाया कोक थाइले कुमा हुइथांगो Emang ada sama nih kan? Ini komposisi. Sama. Masih tuh sungai woy. ठीक है ऐसे जादू ने जरा ओ जादू जादूले जादूनी खोरांले खोनायबो कफायले बुजियादो बुसाले नफानो खमखांने मुयादो जादु आनि गायदिंगो nên cái bộ tôi còn nói काम bridal थाना में गए versatile singer बनना नाम तब हम दे सेकंड में कैसा जैसा मो तुम सलामा कैसा bisa lah betul gas banget